Hello everyone, गासैखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायनाय थाबाय दिनैहाय जास्ट थिनालि सकायावहाय थांदोंमोन सकायाव थांनानै ओमफ्राय दा गिर्जायाव फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो ससे ब्लग खालामनो होननानै आं ब्लगखौहाय स्टार्ट खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानब्ला प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो दायो जों गिर्जायावहाय फैदों माने दासान्दियावहाय युथ मिनिस्ट्रि डे प्रग्राम दं नालाय ओमफ्राय दा बेयावनो गथ'फोरबो मोसानाय बिदिनो सोलोंदों ओमफ्राय गथ'फोरनिबो सिख्लाफोरनिबो सोलोंदों आरोना दा बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामनानै भिडिअ'खौहाय लानाय जाबाय दायो गथ'फोरखौहाय फोरोंग्रोनानै लानोसै आरोना आङो बिनि उनाव दायो आरो सिख्लाफोरा जेसांखिनि हायो सोलोंसै आरोना बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो बिदिब्ला दिनैनि आंनि बे भिडिअ'खौहाय नोंथांमोनानो नायलांबाय थादो माबायदि जायो सर्ट ओरैनो फिसा ससे भिडिअ खालामनो होननानै खालामनाय जाबाय आरोना दायो बाजारावहाय माने मैगं सेगं लायदोंमोन आरोना ओमफ्राय मोनसे खामानि एकाउन्ट खुलिनायनि दंमोन ग्रुपनि दा बेखौनो थांदोंमोन ओमफ्राय ग्रुपनि एकाउन्ट खुलिनायनि बारै सोंहैनानै लाग्रोबाय ओमफ्राय भिडिअ लाबाय थायासै आङो मानो होनबा आं बेंकफोराव भिडिअ लाबाय थानायाबो माबा नङाना जेनेबा रुल्सफोर थायो भिडिअ लानायनि बेखायनो भिडिअखौहाय खालामनाय जायासै डाइरेक्ट माने गिर्जायाव हायनानै भिडिअखौहाय खालामबाय आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय रेडि बाहेरायावनो सोलोंगोन आरोना जोङो मोसानायखौ सिङाव सोलोंबाय थाला गरमथारना आंना फिसाफोरानो होखादो जा स्टाइलिस बिसोर थाबा बाव मिलायबावगोनसो नोङो जा बरिया नुदों गोजौनिखौ ओरैबायदि आइलि जालिखा गथ' मुलिलायनायबो गाखालालै दाबो गाखाला कारेन्ट दोङो कारेन्ट थानायालाय ओमफ्राय न' सिङाव सोलोंबाय थाला जोङो माने बाहेरायावनो बरियाके सोलोंना लानोसै आरोना आयौ माखौ ओरैबायदि मोसानाय सोलोंनाय बिसोर दुस्थ' खालामखायो खारदिंबाय हाना दे नोंसोर दे माने गिर्जानिफ्राय मोसानाय सोलोंखांनानै हायबाय आरोना माने खोमसिबायना ओमफ्राय भिडिअखौबो आं लाबाय थायासै आरोना बरियाके सिख्लाफोरनिबो सोलोंनानै लाबाय ओमफ्राय गथ'फोरखौबो फोरोंबाय ओमफ्राय गथ'फोरनिखौल' ससे भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय सिख्लाफोरनिखौ खोमसिबायना ओमफ्राय भिडिअफोरखौबो माने लाबाय थानाय जायासै आरोना फाइनाल सानदेआव मोसाबा आङो भिडिअखौहाय होनो हागोन आरोना मोसानायनिखौ सिख्लाफोरनिखौबो गथ'फोरनिखौ फुल भिडिअ होगोन मोजांनो ओमफ्राय भिडिअ लाबाय थायासै माने प्रेक्टिस टाइमाव मोजाङैनो प्रेक्टिस खालामबाय मानो होनबा जोंनियाव आखायाव टाइमबो गैला बारा दिनैहाय बुधबार सानथामल'सै आरोना बिस्थिबार शुक्रबार शनिबार माने सानथामल'सो दङसै आरोना जोंनि आखायाव बेखायनो आं माने भिडिअखौ माने लाबाय थायासै आरोना मोजाङै प्रेक्टिस खालामबाय ओमफ्राय प्रेक्टिस खालामनानै ओमफ्राय दायो फुरा मोनाफैखाबाय आरोना खोमसि जाजोबखाबाय मोनाबाय ओमफ्राय दायो आइदाखाय सुनोसै आइदाखाय सुनानै फुरा ड्रेस चेन्ज खालामनानै रेस्ट लानोसै आरोना ओमफ्राय रेस्ट लानानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय थेंक इउ स' माच बिदिनो आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो नोंथांमोना बे भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'बाय आरोना बाय बाय